प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथांनि दैदेननायाव नखर मंत्री अमित शाह बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै बिटिआर ओनसोलाव सोलायनाय फैबाय, शान्ति फैबाय, रैखाथि फैबाय आरो गोबां रोखोमनि जौगानाय फैबाय। दा बे जौगानायखौ आरोबाव फैबाय थानाय समाव आरोबाव मोजाङै खालामनो थाखाय, आरोबाव गोख्रोङै खालामनो थाखाय एनडीए नि जे चिन्ता, बीजेपी नि जे चिन्ता, यूपीपीएल नि जे चिन्ता, बिनि सायाव जेपी नड्डा बिथाङा जोबोद मोजाङै गेबेङै बुंलांदों आरो बिथांनि फैनायनि उनाव जोंनि मावथि बिबानगिरिल' नङा, बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' थुलुंगाखांनाय मोनगोन आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 3 लाखनिख्रुइ बांसिन भटआव देरहागोन आरो बेवहाय रावबो कन्टेस्ट गैला, बे दिनैनो क्लियार जाबाय। दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि थासारियानो फोरमान जे दिनै लाखनि अनजिमायाव रायजो राजाफ्रा फैनानै बे जोंनि मिटिंआव बाहागो लादों आरो बिथांमोना बयबो दिनै खोब मिनि खुसियै बयबो रोखा रोखायै दिनै फोरमायदों जे फैबाय थानाय समाव एनडीए नि बिजाथिनि थाखायनो भट होगोन, ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन। जोङो बयबो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जोबोद मोनसे गोजोन थासारि। जिहेतु एनडीए दलनि बिजाथि जयन्त बसुमतारीया दायो नमिनेसन गथायगासिनो बेयाव दिनै बेवहाय नमिनेसन गथायनायाव बीजेपी नि दैदेनगिरि चन्द्रमोहन पाटवारी, अशोक सिंघल सानै मिनिस्टार आरो लोगोसे बेवहाय जोंहा यूजी ब्रह्म मिनिस्टार, लोगोसे रमेन्द्र नारायण कलिता एजीपी नि भाइस प्रेसिडेंट, गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिथाङा प्राय 4 लाख बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ आरो जयन्त बसुमतारी बिथाङाबो 3 लाखनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।